जोङो बयबो मिथिगौ जों साफा साफा बर' बिमानि फिसा जानानै दिनैनि दिनखौ जों मोनसे गोथार सान जोंनि थाखाय गोथार साना जों बेखौ बुंनांगोन जे बर' हारिहा जे मोनसे समाव राजा दङमोन रायजो दङमोन जों बुंबोदों बुंबोनानैल' खुगा खुगा बुंबोनायल' जाबोदों आरो खिन्थु जोंहा निजिस्वर मोनसे हिस्ट्रि रिटेन हिस्ट्रि गैयामोन बेखौ लिरनो थाखाय जोंहा हांखोबो गैयामोन दङमोन होनदों मोनसे समाव देवदाय होननाय खिन्थु बेयो बबे समाव बोरै गोमोरलांखो बेखौ जोङो बुंनानै बेखौ दिहुनफिननायाबो सम्भब नङा दा बेफोर गासिबो जिनिसखौ सानजोबनानै मोनसे समनि जोंनि बर' हारिनि माखासे लिडारफोर सेल्फलेसलि माने थैथाब थांथाब जाथिखौ मोजां मोनग्रा माखासे मानसिफ्रा ओंखारबोनानै मोनसे समाव साननाया फैदों जे जोङो जोंनि माखासे रिक्वायरमेन्ट नांगौथिफोरखौ जों जुदि फुलफिल खालामनांगौबा हासिल खालामनांगौबा जोङो मोनसे अर्गेनाइज फर्माव मुभमेन्टखौ खालामनांगोन अर्गेनाइज फर्मजों जोङो अथरिटि बा गभर्नमेन्टफोरखौ जोङो मिथिहोनांगोन जे जोंनो ओरैबायदि जोंनो दाबि दावा दङ जोंनो नैबायदि नांगोन ओंखायनो बेफोरबायदि गासैबो साननायखौ गावसिनि गेजेराव सावरायनायनि गेजेरजों 15 नभेम्बरनि 1952 मायथाइयाव नैबे जोंनि बे बर' साहित्य सभा नैबे जिनिसखौ गायसननाय जादोंमोन गायसननायनि गाहाय थांखियानो जेबो नङा बेखौ जों बयबो मिथिगौ जे जोंहा जाथियाव बे समाव लेंगुवेज लिटारेचारखौ लिरनो थाखाय स्क्रिप्ट गैयिनि थाखायनो जोङो नैबेबायदि अर्गेनाइज फर्माव लाबोनानै साहित्य सभाखौ जोङो दानायनि गेजेरजों जोङो मुभमेन्ट खालामनायनि गेजेरजों जोंनो माबा मोनसे खालामनांगौ होननाय नैबे जिनिसा फैदों आरो बेबादिनो नैबे दिनैनि नैबे गोथार सानाव बेखौ दाफुंनानै लानाय जादों दा नैबे गोथार दिनखौ जोङो फालिनो थाखाय दिनै जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियावबो जोंहानो निजिस्व मोनसे बर' लिटारेरि ससाइटि बड'लेण्ड इउनिभारसिटि दङ बड'लेण्ड इउनिभारसिटियाव दङ नैबे गौथुमनि गेजेरजोंनो जोङो दिनै नैबाव फ्लेग हइस्ट खालामनाय जादों इउनिभारसिटि प्रथमाव जिहेतु इउनिभारसिटियाव जायो जेखन इउनिभारसिटियावनो जादों जेखन इउनिभारसिटिहा निजिस्व मोनसे फिरफिला दङ बेखौ बिरहोनायजों लोगोसे जोंनि बर' साहित्य सभानि बर' थुनलाइ आफादनि जोंहा गोथार मोनसे फिरफिला दङ बेखौ उरायहोनाय जादों आरो बे उराय होनायनि गेजेरजों जों बेखौनो जों मेसेजखौ हरनो लुबैयो जे जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटियावबो जे जोंहा लिटारेरि ससाइटि दङ आरो बे लिटारेरि ससाइटिनि गेजेरजों जोंबो जे बर' हारिनि राव आरो थुनलाइखौ सिबिनायनि गेजेरजों बेनो किसु कन्ट्रिबिउसन होनायनि गेजेरजों जोङो जाथिनि राव आरो थुनलाइखौ गोजौगाखां होनायाव जोंहा बयहाबो मदद दङ आरो बेखौ मावलांनो थाखाय जोङो जे जोंनि गेजेराव थामथिम बा प्रिपेयारनेसा दङ नैबे जिनिसखौ जोङो बाहेरायाव जों नैबे मेसेजखौ जोङो बयनिसिम जों फाथायहरनो जोङो दैथायहरनो जोङो बेखौ नाजादों बर' थुनलाइया दिनै जोंनि बर' थुनलाइया जे बिराद गोजौसिम दावखोलांबाय जागायजेननायनिफ्राय हिस्टरिकेल डेभेलपमेन्ट अफ बर' लेंगुवेज एन्ड लिटारेचार बेफोरखौ नायबोयोबा जोङो दा ओरैबायदि मोनसे माबायाव जों सहैबाय जेन'बा जोंना 2003आव मोनसे बिटिसि एकर्डनि गेजेरजों इभेन माने जोंनि भाषाया जोंनि बर' भाषाया लेंगुवेजआ 8 शिडिउल माने इन्डियान कनस्टिटिउसननि 8 शिडिउलावबो थिसनजाबावबाय बाव थिसननाय माने मा बेखौ जों बयबो मिथिगौ बेनि माबाखौ मोननो थाखायनो बेहाय थिसनजानायनि मोनसे माबा स्टेटासखौ मोननो थाखाय गोबां जिनिस नांगौ आरो नोंहा माने लेंगुवेज लिटारेचार जोबोद गोजौआव दावखोजानाय बयजोंबो मिथिनाय जानांगोन हाबनो थाखाय मा क्राइटेरिया दङ बेखौ जोङो माबायोब्ला जों मोनजोबगोन दा नैबे क्राइटेरियाखौ फुलफिल खालामखांनानैसो जोंनि नैबे 8 शिडिउलाव हाबनाय माबाया फैदों आरो नङाबा जोङो बाहाय बे स्टेटासखौ मोननाया सम्भब नङा आरो बेखौ मोननो थाखाय लेंगुवेज एन्ड लिटारेचार ओरैबायदि डेभेलप जानांगोन बे डेभेलप जाखांनायनि फरैसो बेहाय हाबहैनो हायो नङाबा इन्डियायाव जों थाउजेन्डस अफ लेंगुवेज दङ आरो थाउजेन्डस अफ लेंगुवेज माखासे दङ दा खिन्थु बैफोरथ' गासिबो हाबजोबनो हायैनि खार'ना मा बै क्राइटेरियाफोरखौ फुलफिल खालामनो हायाखै बेनि थाखायनो हाबसनाखै खिन्थु बर' जोंना राव आरो थुनलाइया ओरैबायदि दावगालांबाय बे दावगानायनि थाखायनो बै 8 शिडिउल इन्डियान कनस्टिटिउसननि 8 शिडिउलाव हाबहैनो हानाय माबाया जानानै फैदों आरो गोजोन्थों